हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय स' लोगोफोर आं दायो आंनि माने बेस्ट फ्रेन्डनि दुकानाव दंफैयो आरो आंनिनो बेस्ट फ्रेन्ड बिथाङा माने गावनो जि दखान होदों आरो गोदान स' बिथांनि दखानावनो सिलाइ मेसिनबो दङ ओंखायनो माने आंनि एसे गस्लाफोर एसे गिजि दं आरो बेखौ माने सुथेना लांफैनो हागोन होननायखाय आङो दिनै फैदों आरो लोगोनि दखानाव स' आं दायो सुथिसिगोन नोंथांमोनाबो नायदो आङो जि सुथेनो रोङो ना रोङा स' नायलांदो ना भिडिअखौ अननानै ओमफ्राय नैबे दुकाना जोंनि दुकान खाथियावनो आरो ओमफ्राय बे खाथियावनो जोंहा फंबाय मिथिंगानिबो डिटिपि दुकान दङ नोंथांमोना एसे नायनो हागोन नै आंनि लोगोआ हाय भालने खबर ओरैनोथ' आं फैबाय थाखायो रिजु बसुमतारी अलराउंडार হয় তো फ्रेंड्स एकदम कमेंट लाइक शेयर गोटेखिनि करिब ताई धुनिया गान गाय ताई माने सिलाई कामो धुनिया जाने माने एकूट कमी নাই खाना मजा बनाय खाना एकदम पूरा मजा बनाय तार पिছত आपनालोके भिडिओটো চাই যাও एखिनिए बिथाङा माने मा होनो एसामिस आरो अब्लाबो माने बिराद मोजां बर' रोङो ओमफ्राय बिथांनि नामानो जाबाय आंनि लोगोनि नामानो जाबाय मयना घरत माता सबिता किलाखा सबिता कलिता आरो स' बिमाया बर' आं बायदि आरो जोंहाबो आइया हारसा ओमफ्राय आफाया बर' स' एखे आरो जोङो আমি একে মোৰ দেউতা হেৰি বড়ো আৰু মায়ে অসমীয়া একে হ'ল তোমাৰ হ'ল মা বড়ো দেউতা অসমীয়া সেইকাৰণে মানে কি অসমীয়াও জানো বড়ো জানো এক্সপাৰ্ট আৰু মানে ক'তো মানে কমি নাই स' लोगोफोर नायलांदो ना अननानै she is my best friend and I like so much her ना खाथियावनो फंबाय मिथिंगानि डिटिपि दुकान दङ एसे खिथाना होनि र' नायदो नै लोगोफोर जोंहा फंबाय मिथिंगानि नै बाजैमोनबो दंफैयो आदा मुलेनबो दंफैयो माबा मा होनो डकुमेन्ट्स खालामफैयो नैबे मिथिंगा फंबायनि बिफं ओमफ्राय सासे दङ बेबो बिफङानो जायोदां ना स' नै दिनै खिथानाय जाबाय आरो ना दखानखौ ओमफ्राय जोंहा फंबाय मिथिंगा बहा थांदो बेयो ओंखाम जाहैदो जोंहा बाजै सना भेरि किउट हिर'इन ना जोंहा बाजैया जि मोजां मोसाखायो फार्स्ट टाइम एलबाम बनायदों अब्लाबो माने एकदम मा होनो सिगांनिफ्राय खालामबाय थाखानाय एक्सपिरियेन्स गोनां बिराद मोजां जादों आरो एक्टिंफोरा दाखालिनिया बैसागुनि वेलकाम बाजै मा नाम नोंनि इउटुब चेनेला आंना रिजुमनि बसुमतारी रिजुमनि इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर सापर्ट खालाम आगैखौ थेंक इउ बाजै सना दे होमबा ने आङो जि एसे सुनानै लायनो दे नै लोगोनि दुकाना जोबोद मोजां लोगोफोर बिराद मोजां क्वालिटिनि जि फानो आरो नोंथांमोना सोरबा रौतानि खाथिनिबा लांफैनो हागोन दख'नाबो मोनो मिथिबाय नैबे लोगोनि दखानाव एसामिस सादर मेखेला ओमफ्राय बिदिनो उन्दै गथ'नि सिख्लाफोरनि ड्रेसबो मोनगोन दख'नाबो मोनो आं खिथाना होनि र' आं बिनिफ्राय दख'ना गांसे लांबायनो नै लोगोफोर दख'नाबो फानो आंनि लोगोआ माने दुकाना गोदानसो नालाय बारा बावाखै 5 मास मान होसो न 5 माह स' बारा माल गैया आरो अब्लाबो माने दङ मोजां दख'ना दङ नै क'क्राझारनिफ्राय लाबोनाय आरो मोनसे बाथ्रा मा होनो आंनि लोगोआ माने पार्लारनि खामानिबो रोङो आरो स' नै पार्लारनि फेसिलिटिबो दङ नोंथांमोना सोरबा सिख्लाफोरा देलायनो गोसोबा देलायफैनो हागोन नै क्लियार होनो दासो जादों सोरबा खानाय स्ट्रेट खालामनाय ओमफ्राय मा होनो थ्रेडिं खालामनाय फेसियेल खालामनाय क्लिनजिं खालामनाय गासिबो खालामफैजायो आरो स' नायदो नै लोगोफोर सिङाव माने बेबो फेसिलिटि दङ आरो पार्लारनिबो खामानि मावो ओमफ्राय सिलाइनिबो मावो नै जोंहा मिथिंगा फंबाया फैबाय न'आव थांदोंमोन ओंखाम जानो स' लोगोफोर नैबे जोंनि एरिया दै मा ओंख्रि जानाय नै मिथिंगा फंबायनि दुकाना मोजां नायना लादो र' मा साख्रि ओंखारदों नायनि आं बर्डआव नै पान कार्डनिसो ना भटार कार्ड SSC नै फंबाय मोना खामानिया एकदम बेस्थ'थार दायो एसे फ्रि मोनदों आरो ना मानसि गैथ'आ जिखौ सुथिनोसै लोगोफोर नायदो एसे मादै सुथियो
नै फिसाजोनिखौ सुगोनसै आङो माफ्रिगिबो हैसै खुन्दुंफ्रा अलरेडि जोंहा आंनि लोगोआ माने मा होनो फिटिं खालामनाय दंखायो आरो स' आं डाइरेक्ट सुनोसैल' वहाँ पर है गिजी कौन थे उनकी खुन्दुंखौ बे गुफुर नालाय गुफुर होनांगौमोन खिन्थु आं गुफुरखौ होथ'ला मानो होनबा बे गस्लाखौ न'आवसो गाननाय जायो नालाय बेखौनो जों सुबाबो जायो ओंखायनो आं गोजानाव सुनोसै आरो दायो एसेल' जिनाय गस्लाफ्रा बारा गैया एसेल' जिनायमोन नालाय आं सुबाय आरो नै आरो दंबावो दं ओमफ्राय একো নাই এনেকুৱা ভাল মই এতিয়া দুটামান लोगोफोर आङो बे सिलाइनि खामानिखौ सिख्ला टाइमावनो माने बेखौनो होखांनानै ओरैनो सोलोंदोंमोन आरो 8 मास सोलोंदों आङो कर्सखौ कमप्लिट खालामदों ओमफ्राय दा मेसिन गोदान लागोन आङो न'नि एसेफोर जिफोर बायदिना जिनाय थाबा सुनो आराम जायो लाथ'वाखै नालाय ओंखायनो लोगोनि दखानाव दिनै सुनो फैबाय आरो लोगोआबो होनबाय थायो नों रोंखायो गस्ला गिजिफोर दंबा सुना लांनो हागोन आंनि दखानाव होननायखाय आं फैदों आरो दिनै लोगोजोंबो एसे मा होनो रायज्लायनाय एसे टाइम स्पेन्ड खालामदों ओंखायनो आरो नायलांबाय थादों भिडिअ खालामनानै बयबो আৰু फ्रेन्ডছ আমাৰ ৰিজু কিন্তু একদম বঢ়িয়া গান গায় ধুনীয়া ছিংগাৰ মানে অলৰাউণ্ডাৰ হয় তাই ধুনীয়া খানা কিন্তু মজা খানা বনায় আপোনালোকে আহিব কেতিয়াবা খাবলৈ তাৰপিছত ইফালে এম্ব্ৰইডাৰী জানে তাৰপিছত কাটিং জানে মানে কোনোতে কমি নাই আৰু খুব ভাল মানে ইমানে ভাল তাই অন্তৰখন খুবেই ভাল মানুহৰ লগত পটককৈ মিলি যাব পাৰে মানে এবাৰ যোনে তাইৰ লগত ফ্ৰেণ্ড হয় ন নিজৰ জীৱন জিন্দগী পাহৰিব নোৱাৰে থেংক ইউ ছ' মাছ বহুত ধুনীয়া আমাৰ ৰিজু আমাৰ মইনা বহুত ভাল মইনা বুলি মাতো দেই মইना होनना गाबज्रियो आरो न'आव स' आंबो मैनाखौनो गाबज्रियो ओंखायनो माने बिथाङा बहुत मोजां आरो फ्रि स' जों माने सानफ्रामबो थांलाय फैलाय बिदिनो दसे फैयो मालाबा टाइम मोनैयाव फैनाय जाया टाइम मोनबा बांसिनानो फैयो आरो ओंखायनो नैयावहाय दसे रायलायो माइन्डखौ फ्रेस मोनो आरो लोगोजों फैनानै रायलायफैयो আৰু মান आं মই দুষাৰ বৰত কথা হতো কিন্তু ইমান ভাল নহয় আপোনালোকেতো নধৰিব দেই আৰু साननै जेनेबा आं फन खालामना लेंहरो फैजों रायलायनो होननानै बिराद मोजां बेजों टाइम स्पेन्ड खालामनो बिराद मोजां आरो नोंथांमोना माने फैजेननिफ्राय मिनिनानैनो जायो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जा मोजां बर' रायलायखायो आंनि लोगोआ रावबो माने बिनि बर' रायलायबाथाय रावबो बेखौ हारसाया बर' रायलायदों होननानै मिथिनाय नङा आरो आं होमबाबो बर' रायलायनायाव होमबाबो थाबथानो नागिरो माने बर' जेनेबा टान शब्दबो किसुमान थाबथानो नागिरो होमबाबो आं रायलायो आं मानोना जोंहा मामाया बर'ना ओमफ्राय बाबाया एसामिस ओमफ्राय दा आङो हाबा जादों एसामिसजोंनो बेनिखाय न'आव रायलायबाय थानाय जायो एसामिस होमबाबो आं बर'खौ बावगाराखै ओमफ्राय बिदिनो रिजुजों बर' रायलायो सुन रहा है ना तू क्यों रो रही हो यारा लोगोआबो हेल्प खालामना होबाय एसे नै लोगोफोर आंनि लोगोआ माने दखान होनायनि अनगायैबो जिबो सुनो रोंखायो पार्लारनिबो खामानि एक्सपार्टखा स' बिनि अनगायैबो आं बायदिनो बिथाङाबो मा होनो सासे सिंगारखौनो होननांसिगोन जेरै आसामिसफोरनि मोनसे नागारा नाम होननाय दङ आरो
गोदोआव बे नागारा नामा बिराद सोलियोमोन दायो एसे खम जाबाय अब्लाबो माने जायगा जायगायाव बहुत सोलियो आरो नागारा नामा स' बे नागारा नाम पार्टिनि आंनि लोगोआ सिंगार होननांगोन आरो न' नामति कय आरो असमियात नामति बिराद मोजां बिनि भइसआ नामनि बे नागारा नामनि पाठक आरो स' बिनि मा होनो गाराङा बहुत मोजां आरो गोदै नै गांसे गोदान सुनो लाबाय आङो लोगोफोर बुस्थुआ एसे मा होनो आं बेफोरखौ फाहिजो आरो boleh guys kok double silan marin saya jibai thai nalai muk ni dekha bana ya kalau silan itu dekha ओके जिनाय माने डाबल सिलानि होगोन आरो जियाव मा जायो नालाय नै लोगोफोर सुगासिनो बेजों गांथाम जासिगोन आरो बांद्राय जिनायबो नङा एसे जाजोब्बाय आं सुजोब्बाय लोगोफोर सुथेजोब्बाय आङो गस्लाखौ स' दायो दसे रायलायनानै थांनोसै आरो न'आव सुथेखांबाय स' लोगोफोर आङो जिखौ सुथेखांबाय दायो न'आव थांनोसै बेलासिबो जाबाय नालाय स' आङो लोगोनाव 1 घन्टा जाबाय थांनो फैनानै बेसे हल जागोन 1.5 घन्टा टाइम केनेके पारे जे गमे नापाওঁ दुजने থাকিলে একদম পুৰা টাইম কোনফালে যায় গमे नापाওঁ स' लोगोफोर जोङो जिखौ सुथेखांबाय आरो दायो दसे रायलायनोसै दे किबा ক'ब লগা আছে মোৰ ক'ব লগা আছে ফ্ৰেণ্ডছ তাই যেতিয়া আহে মই তাইৰ কণ্ঠৰ মই এটা গান শুনাই মই তাইক যাব নিদিওঁ মোৰ এতিয়া শুনিব মন গৈছে মাছুক मासुखौ खनो आरो होदो आरो लोगोआ रिकुवेस्ट खालामदों स' आङो ओरैनो लाइन मोननैसो खनना होनोसै ससे तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना कि तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खोन्थानो सानैनो समा बारलांगासिनो दिल का ये क्या राज है जाने क्या करते जैसे अंधेरों में तुम रोशनी बन गई वो तुलार कोई न लोराने खेलों से इतिया मुडांगर होलो भला लागे सीमा नंग खोला ना नंग सीमा सीमा नंग खोला ना नंग सीमा ये मौसम की बारिश की पानी ये पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे सिरै मा सिर बंदी कानै मा मेरो झुमका नक्कै मा फुली मेरो अखै मा गाजर हामी बिलाइनि निहिरबाइनि नोंनि मोजां मोननायखौनो मानो गोरोबहोयो मानो गोरोबहोयो दिल का क्या राज है जाने क्या कर गए जैसे अंधेरों में तुम रोशनी बन गए ओए
এইটোতো গালোৱে নাই তাৰপিছত কি আছিলে নাই গালেও শুনিব ভাল লাগিছে গাইজ আমাৰ ভিডিঅ' নামা দं গোটাই পাব লাগছে তাৰপিছত কি আছিলে বাৰু नेक्स्ट लोगोफोर आंनि लुगा माने आंनि बे मा होनो टेस्टनि मेथाइ दङ ना आंनि मोनसे एकाडेमिकनि सं स' बे मेथाइखौ माने बहुत मोजां मोनो आरो आंनि लुगा स' ओरैनो दायो जेसेबांखिनि हायो माने आं खननो रिकुवेस्ट खालामदों आरो स' आं खनना होनोसै मोर फेभरेट सং হয় এইটো দেশৰ ভক্তিমূলক গীত মই তাইৰ কণ্ঠত মানে শুনিব বিচাৰিছোঁ মোৰ একদম পুৰা ফেভৰেট মোৰ নহয় আপোনালোক চবৰে ফেভৰেট কাৰণ আমাৰ দেশৰ গান হয় গতিকে তাইৰ কণ্ঠত মই শুনি মই বহুত ভাল পাওঁ গানটো মই তাইক গাব দিছোঁ তাইকে গাব माने बिथाङा मा होनो भिडिअ नायबाय थायो आरो भिडिअखौ खोनासंबाय थायो आइखौबो हगारनाय गोसोआव दिनै एकदम रियेलाव आंखौ खननो होदों आरो खोनासंनो लुबैदों स' आं खनना होनोसै जेसेबांखिनि हायो जेसेबांखिनि मक्सबो दङ औ थेंक इउ भिडिअ खालामदों लोगोफोर खनना होनोसै आङो ঈশ্বৰनि उनाव गोदाय गाराङा मोजाङै ओंखारो थाबथानो गैयालासिनो একো নাই যেনেকুৱা হ'লেও মানে খুবেই ভাল লাগিছে গান গাই দিয়া ভুললে ক্ষমা কৰি দিব ন स्टार्ट खालामसै तलवारों पे सर बार दिए अंगारों में जिस्म जलाया है तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है ये मेरी जमी अफसोस नहीं जो तेरे लिए सौगंध सहे फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे ये मेरी जमी महबूब मेरी नस नस में तेरा इश्क बहे फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे फिर मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा इतनी सी है दिल की आरज़ू तेरी नदियों में बह जावा तेरी खेतों में लहरावा इतनी सी है दिल की आरज़ू ओ ओ ओ सरसों से भरे खलियान मेरे जहाँ झूम के भंगड़ा पा न सके आबाद रहे ये केसरी रंग सजाया है ये मेरी जमी अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से फीका न पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून कहे ये मेरी जमी महबूब मेरी नस नस में तेरा इश्क बहे এটা একদম ধুনীয়া অসমীয়া গান শুনিব মন গৈছে আজি যেতিয়ালৈকে মানে মোৰ মানে মনটো যেতিয়ালৈকে নভৰে মই এক যাব নিদিওঁ खाना दोनसिगोन नामा खाना दोनगोन आं आसाम मेथाइ खननो होदों लोगोफोर मिस्टेक जानो हानाय निमाहा खालामदो जेबो नङा जेनेबा दाथ' माने दा लकडाउननि थाखाय मेथाइ खननायफोराबो खम जाना दङ प्रेक्टिसफोरा खम जाना दङ दा बावगारनायाथ' स्वाभाबिक जेबो नङा जिखिनिखौ हायो आरो नोंनि गाराङाव जों खोनासंनो लुबैयो दे खनदो बिहु गान एसामिस बैसागु सं आरो माने मडार्न सं आरो बहागते আহিবি সেনায় খোপাতে পাহি কপোৰ বহাগতে আহিবি সেনায় খোপাতে পাহি কপোৰ তোৰে মোৰে মাজত আছে সমাজৰে নয় হাতৰি পাৰ হয় তোকে পাবলৈ তোৰে মোৰে মাজত আছে সমাজৰে নয় হাতৰি পাৰ হয় তোকে পাবলৈ তই জানো নাহিবি সমাজৰ ভয়তে কপাতে পাহি কপোৰ তই যদি পুতি হ পক্ষীৰে মই গীত মই যদি পুতি হ তৰু আছিল তই জান
নাহিবি এইবাৰ বিহুতে খোপাতে পাহি কপৌ ফুল দিবলৈ বহাগতে আহিবি চেনায়ক খোপাতে পাহি কপৌ ফুল দিবলৈ বহাগতে जेन तेन खनबाय लोगोफोर माने गेजेर गेजेराव एसे एसे माबा जादों आरो फ्रेंड्स आंना हरसे सानसे खोना माने खुनि थाकिल' माने अहानाय मोना थेंक इउ दं खोनासंबाय थानो लुगैयो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय बयबो गोजोनै थादो बयबो मोजाङै थादो ना अके बाय बाय